गोजोन फुंबिलि बयनिसिमबो डियार ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ उत्तर प्रदेशनि गन्डायाव डिब्रुगड़ एक्सप्रेसआ रेल लामानिफ्राय गोग्लैना 4 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जोखोम। खौरां बिजोंनि रिपर्टनि बायदिब्ला 18 जुलाइखालि बेलासिनि 2:37 रिंगासोआव उत्तर प्रदेशनि गन्डायाव गरखपुर फारसे थांनाय 15-904 डिब्रुगड़ एक्सप्रेसनि माखासे दाबाया रेल लामानिफ्राय गोग्लैनायाव खमैबो 4 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। 17 जुलाइखालि हरनि 11:35 रिंगायाव चन्डीगढ़ स्टेशननिफ्राय ओंखारनाय ट्रेनआ आसामनि डिब्रुगड़नि थाखाय थांगासिनो दंमोन। गन्डा जिल्लानि मतिगन्ज जिलाहि रेलवे स्टेशननि गेजेराव बे जाब्रबथाया जादोंमोन। गुवाहाटी रेलवे स्टेशननि थाखाय हेल्पलाइन नाम्बार होनाय जादों। बे नाम्बारानो जादों फारियै 0361273161, 0361273162 आरो 036127316323। रिपर्टनि बायदियैब्ला रेल बिफाना थैनायनि नखरनो 10 लाख रां, गोब्राब जोखोम जानायफोरनो 2,50,000 रां आरो एसेल' जोखोम जानायफोरनो 50,000 रां अनसुंथाइ होनो फोसावदों। रेलवे रैखाथि कमिसनारआ नायबिजिरनायनि अनगायैबो मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। नैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ मैया गोनांथार थिरांथाफोरखौ फोसावदों। BTRआ जौगाथाय खामानिनि थाखाय रांखान्थियारि बोसोर 2024-25 नि थाखाय गिबि किस्ति 401.50 कौटि रां मोनसिगोन। दिदोम जौगाथाय आरो साबसिन सावस्रि जोथोननि थाखाय नारसिननायाव गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव आसाम केबिनेटआ मैया गोनांथार थिरांथाफोरखौ फोसावो। साखोन-सिखोन थावनि बाहायनायखौ बांहोनो थाखाय कमप्रेस्ड नेचुरेल गेस (CNG) आव भेटखौ 31 मार्च 2027 मायथाइसिम 14.5% निफ्राय 5% सिम बाङाइ खालामनाय जागोन। केबिनेटआ आसाम केन्सार केयार फाउन्डेशननो गं 17 केन्सार केयार देहा फाहामसालि गायसननो थाखाय 200 कौटि रां रानदोंमोन, जायजों बोसोराव 30,000 बेरामिफोरा मुलाम्फा जायो। गाहाम गोनां खुंथायखौ रोखा खालामनो थाखाय मन्थ्रिफोरा दा दानफ्रोमबो बराक हायेनाव दावबायहैगोन। बेनि अनगायैबो मुख्यमन्त्रि आयुष्मान असम य'जनानि थाखाय 375 कौटि रां गनायथि होनाय जादों, जाय 36 लाख नखरफोरनि थाखाय नखरसेयाव 5 लाख रांसिम केसलेस सावफाहामारि मुलाम्फा होयो। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलआ जौगालु मावथांखिफोरनि थाखाय 401.50 कौटि रां मोनगोन, जाय रांखान्थियारि बोसोर 2024-25 नि थाखाय गिबि किस्ति जागोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ प्रमद बर'आ बड'लेण्डआव केन्सार केयार हाबाफारिनि सायाव सावरायलायदों। मैया क'क्राझारनि BTC सेक्रेटारियेटआव मुंदांखा अनक'लजिस्टफोरजों लोगोसे बड'लेण्ड केन्सार केयार ट्रास्टनि ट्रास्टी आरो मावख' बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल खुंनाय जायो। सावरायनाया BTRआव केन्सार बेरामिफोरनो गुन गोनां आरो बाङाइ बेसेननि फाहामथाय होनो थाखाय ट्रास्टजों लाजानाय गुबुन गुबुन राहाफोरनि सायाव नोजोर होदोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लोगोसे केन्सार बेरामि बिथांमोननि नखरनो राङारि आरो गोसोआरि हेफाजाब होनाय जागोन होनना थांखि लादों होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों। फैबाय थानाय समाव बेनि आबुं रादाबखौ मोननाय जागोन। ब्रैथि खौराङाव दङ रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया राष्ट्रपति भवनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमदों। एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो बयनिख्रुइबो मान गोनांसिन 133थि डिउरान्ड काप 2024 जोलुर बादायलायनाया 30 जुलाइनिफ्राय 21 आगस्ट 2024 मायथाइसिम गोजोननि सहर क'क्राझाराव फिन खेबसेबाव खुंफुंजानो थांगासिनो दङ। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानैनो मैया BTRनि CM प्रमद बर'आ डिउरान्ड कापनि थाखाय हांख्रायहरनाय लाइजामखौ रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया राष्ट्रपति भवनाव हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ लोगो हमनानै गथायो।
रिपर्टनि बायदियैब्ला हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ 133थि डिउरान्ड कापनि जोबनाय हाबाफारियाव आलासि हिसाबै बाहागो लानो थाखाय हांख्रायहैदों। बाथि खौराङाव दङ BTRनि थाखाय मोनसे मोजां सान। कासकट्रायाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव चिन' बसुमतारी मेम'रियेल स्पेस लेबरेटरि बेखेवगोन। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मानगोनां CM श्री प्रमद बर'आ दिनै 19 जुलाइयाव चिरांनि सिडली कासकट्रायाव गोजौसिन गेजेर फरायसालियाव चिन' बसुमतारी गोसोखां स्पेस लेबरेटरिखौ बेखेवगोन। बेयो सा-सानजा भारतनि गंसे सोरखारि फरायसालियाव गिबिसिन स्पेस लेब जागोन, जेराव गोदानसिन बिरोंदामिन दङ। रिपर्टनि बायदियैब्ला गोदानथार स्पेस लेबरेटरिनि थांखिया अख्रांमा बिगियानाव गोथौ संदाननाय आरो आनजाद नायनायनि थाखाय मोनसे आबहावा होनाय, गोदान दिहुनथाय आरो सोलोंथायारि साबसिनखौ बांहोनानै BTRनि लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय होननानै मिथिनाय जादों। द'थि खौराङाव दङ T20नि अनगायैबो आसामनि रियान परागआ ODIआव गेलेनो सायख'जाबाय। भारतारि हानजाया श्रीलंका दावबायनायनि थाखाय फोसावबाय। हौवाफोरनि सायख' आफादा श्रीलंकानि जानो गोनां दावबायनायनि थाखाय भारतारि क्रिकेट हानजाखौ फोसावदों, जेराव आसामनि मिजिं गोनां अल-राउन्डार रियान परागआबो दंफायो। बे दावबायनायाव मोनथाम T20 गेजेर हायुंआरि आरो मोनथाम सानसेयारि गेजेर हायुंआरि मेचफोर दङ। T20 मेचफोरा 27 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम पल्लेकेलेआव खुंजागोन, जेराव ODIआ 2 आगस्तनिफ्राय कलम्बोआव जागोन। भारतारि क्रिकेट कन्ट्रल बर्ड (BCCI) गोसो होनानै बुंदोंमोन दि 2024 निफ्राय 25 मायथाइनि फैबाय थानाय नखरारि क्रिकेट बोथोरनि समाव गेलेगिरिफोरनो मोननो हानाय आरो बाहागो लानायखौ नोजोर होबाय थागोन। T20 आरो ODI मोन्नैबो हानजायाव रियान परागखौ सोफादेरनाया बिथांनि बांलांनाय मुंदांखा आरो सायख'गिरिफोरजों बिथांनि सायाव फोथायनायखौ दिन्थियो होनना मिथिनो मोननाय जादों। स्निथि खौराङाव दङ चान्डीपुरा भाइरास फैलायबाय, गुजरातनि थैनायनि अनजिमाया सा-16 जाबाय, आसामावबो फैसिगोन। बृहस्पतिबाराव सन्देह गोनां चान्डीपुरा जिउसानि जाहोनाव थैनायनि अनजिमाया सा-16 सिम बांनायजों गुजरातनि गिबि मन्थ्रि भुपेन्द्र पाटेलआ गोसारनायखौ होबथानो थाखाय लानाय राहाफोरनि मोनसे गोजौ थाखोनि नायबिजिरनाय जथुम खुंदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। चान्डीपुरा भाइरासनि लैखोनफोरा जादों लोमजानाया गोख्रै जागायजेनो, बेनि उनाव गोबानाय, सोलायनाय सेन्सोरियास एबा गोसोआरि थाथाय एबा सांग्रांथियाव सोलायनाय, आनज्रायनाय, डायरिया, निउर'लजिकेल खम, बिदिन्थि महरै रायज्लायनो हायै, समानथि गोमानाय, नुथाइ सोलायनाय, मिनिन्जियेल आलौनाय, नेरसोनफोराव खर' सानाय, गोदोना गोरा जानाय, फट'फबिया आरो जब्रा जानायफोर थानो हागौ। आसामावबो फैसिगोन, बयबो कर'ना भाइरासनि समाव सांग्रांथि जानाय बायदि सांग्रां जाफिनदो। दाइनथि खौराङाव दङ त्रिपुरा बामुतियायाव मोन 27 खहा जानाय बमा बिखं मोननाय जादों। त्रिपुरा पुलिसआ 18 जुलाइखालि त्रिपुरानि सोनाब जिल्लानि महनपुर महकुमानि सिङाव थानाय बामुतियायाव मोनसे फुख्रि जावबाय थानाय समाव सासे सुबुङा नागिरना मोननायनि उनाव गं 27 गाज्रि जानाय बमा बिखंफोरखौ बोखांनो हादोंमोन। दुलाल नामानि नखरनि सोद्रोमाफोरा फुख्रिनि थाखाय हा जावखांनाय समाव बमा बिखंखौ मोननायनि उनाव ओनसोलाव गिनाय सोमजिदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव बामुतिया आउटपस्टनिफ्राय त्रिपुरा पुलिस आरो त्रिपुरा स्टेट राइफल्सनि मोनसे गिदिर हानजाया जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो आरोबाव जावखांनो हमो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।